मर्निं टु अल बड' क्राइम निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। तामिलनाडुआव जुलिनि थांखिखौ नेवसिनायनि उनाव सासे सुबुङा फरायसालिनि सिङाव 26 बोसोर बैसोनि फोरोंगिरिखौ बुथारदों। तामिलनाडुनि तान्जावुराव सासे 26 बोसोर बैसोनि फोरोंगिरिया 30 बोसोर बैसोनि दायनिगिरिनि हाबानि थांखिखौ नेवसिनायनि उनाव फरायसालिनि सोरगिदिं सिङाव खास्रि-बिस्रि बुथारजादोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि दायनिगिरिखौ खानाय जादों आरो सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। तामिलनाडुनि मन्थ्रि अनबिल महेश पयामजीआ बे जाथायखौ सोंखारिदों आरो फरायसाफोरखौ गोख्रै बोसोन होनो बिथोन। नैथि खौराङावनो दङ। बयफ्रेन्डआ जुलिनि खोथा होनानै गावनि 3 लोगोफोरजों गार्लफ्रेन्डखौ जिनाहारि खालामदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला, मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि अन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनमाव सासे ल' कलेजनि फरायसाखौ बिनि अनजालु आरो बिनि 3 लोगोफोरा हानजा जिनाहारि खालामदोंमोन आरो 4खौबो खानाय जादोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि दायनिगिरिया गाग्लोबनायखौ रेबगान्थि खालामदोंमोन आरो गले-गले हुमखि होदोंमोन आरो अनागारि खालामदोंमोन, जायनि उनाव बिथांजोआ गावखौ फोथैनो नाजादोंमोन, नाथाय बिथांजोनि बिफाया बिथांखौ बासायदोंमोन। बिथांमोनहा बुंदोंमोन दि बिथांजोनि अनजालुआ गाग्लोबनायनि सिगां बिथांजोखौ जुलि खालामनो खोथा होदोंमोन आरो जिनाहारि खालामदों होनना खौरांआव मोन्नाय जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ। आसामनि माकुमआव वेल्डिंनि समाव सिलिन्डार बेरफ्रुनायाव सासेनि जिउ खहा, 2 जोखोम जायो। तिनिसुकिया जिल्लानि सिङाव थानाय आसामनि माकुमनि सुकानपुकुरियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जायो, जेब्ला गंसे डाम्पाराव वेल्डिं जाबाय थानाय समाव गंसे सिलिन्डार बेरफ्रुयो। बे बेरफ्रुनाया अर जोंहोदोंमोन, जायनि फिथाय महरै सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन 2आ गोब्राबै जोखोम जायो। थैनाय सुबुंनि मुंखौ आकबर आली होनना मिथिनाय जादों। जोखोम जानाय 2 सुबुंफोरखौ गोब्राब थासारियाव थाबैनो देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। डाम्पार, जायखौ वेल्डिंनि थाखाय बाहायनाय जागासिनो दंमोन, बेखौ मोनसे गनायथि गैयै चेम्बारजों सिरि-सिरि सोलायनाय जादोंमोन, जाय बेखौ मोनसे आयेन बेरेखा सेटआव बानायदोंमोन। अर खोमोरग्रा बिफाननि गोख्रै फिन्नाय होनाया अरखौ आरोबाव गोसारनायनि सिगांनो होबथादोंमोन होनना खौरांआव मोन्नाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ। गोजौ थाखोनि आमेरिकानि थान्दै हानजाया साननैनि थाखाय क'क्राझाराव दावबायहैदों। गोदान दिल्लीआव आमेरिकानि राजथान्दै थाग्रा खुलिनि मोनसे गोजौ थाखोनि थान्दै हानजाया साननैनि दावबायनायाव बिटिआरआव सौफैदों। राजखान्थियारि हाबा बिफाननि जर'खा बोसोनगिरि ग्राहम मेयरनि दैदेननायाव बे हानजाया मैया बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'जों मोनसे सावरायमेल खुंदोंमोन। पार्टीनि गुबुन सोद्रोमाफोरा गाहाय राजखान्थियारि बोसोनगिरि ए. सुकेश, राजखान्थियारि मावख'गिरि डेन रबिन्स आरो राजखान्थियारि बोसोनगिरि टिंकु रय। बे मेल दोलोआव बिटिआरनि गासै जौगानायखौ नोजोर होनानै सावस्रि आरो सोलोंथाइ बायदि आयदाफोराव माबोरै ज'यै खामानि मावनो हायो बेनि सायाव सावरायदोंमोन। बे जथुमनि नोजोरआ समाजारि रांखान्थियारि जौगाथायनि थाखाय आमेरिका आरो बिटिआरनि गेजेराव सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायमोन। मोन्नैबो हानजाया ओनसोलनि गोलाव सागान्थि जौगाथायनि थाखाय सोमोन्दोखौ आरोबाव गोख्रों खालामनोबो गनायथि होदोंमोन। आमेरिकानि थान्दै हानजाजों सावरायनायनि जोबनायाव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि जों ग्राहम मेयर आरो बिथांनि हानजानि गुबुन सोद्रोमाफोरखौ बरायनो मोननानै गोजोननाय मोनदों। जों मिजिं थिदों दि बिथांमोनजों सावरायनाया जोंनि बिटिआर ओनसोलनि जौगानाय आरो जौगानायाव मोनसे गोदान आयाम होनो हागोन। बेखौ नोजोर होनो गोनां दि आमेरिकानि थान्दै हानजाया दावबायनाय समाव गोबां जायगायारि हानजाफोर आरो सुबुंफोरजों लोगो हमदोंमोन। हानजाया आबादारियाव थानाय बड'लेण्ड सिल्क पार्कजों लोगोसे गोबां जर'खा जायगाफोरावबो दावबायहैदोंमोन आरो बिटिआर ओनसोलनि भुमखौराङारि आरो समाजारि रांखान्थियारि थासारिखौबो नायदिंहैदोंमोन। गोजौ थाखोनि आमेरिकानि थान्दै हानजानि दावबायनाया बे बाथ्रानिफ्राय रोखा जायो दि बिटिसि सोरखारा ओनसोलनि अरायथा जौगानाय आरो समाजारि रांखान्थियारि जौगाथायनि थाखाय गेजेर हायुंआरि हेफाजाब मोनफुंनायाव गोनांथि होबोगासिनो दं। बड' क्राइम निउस 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउस 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।